बर' माहारियारि फरायसा आफादनि मोनसे बाखनायथाव हाबा। ड्राग्सनि हेंथायै गसंथेदों बर' माहारियारि फरायसा आफादा। ब्रिटेन इस्लारिनि दैदेननाय बर' माहारियारि फरायसा आफाद एबा बनसुआ बे समाव सानफा एफा मेंनाय बानाय गैयाजासे बर' माहारि जौगानायनि थाखाय खामानि मावनायखौ नुनो मोनबाय थानाय समावनो दिनै फिन आरो समाजनि बाखनायथाव हाबा मावनायखौ नुनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्ला बेरगाव बिष्णुराभा भवनाव दिनै सुबुं हानजा सुरनाय आरो ड्राग्सनि हेंथायै सांग्रांथि हाबाफारि लादों बर' माहारियारि फरायसा आफादा। बर' समाजाव बांनो हमनाय फेग्रा मुवा, जानाय लोंनाय बायदिफोरनिफ्राय जानगाराव थानांगौनि थांखिखौ सिगाङाव दोननानै आखायाव बायदि बेनार लानानै बेरगाव जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनि बानजायनायाव बे हाबाफारिया मोनसे आब्रुथिनि गेजेरजों जानानै थाङो। मख'नो गोनांदि गोलाव हानजा सुरनायनि गेजेरजों ओनसोलनि सुबुंफोरनिसिम सांग्रांथियारि खौरां फोसावनायजों लोगोसे बेरगाव महकुमा जिल्ला बेंगिरिनिसिम गांसे हाबाफारिनि लोब्बायै गोसोखां बिलाइबो गथायनाय जायो। दिनै बे हाबाफारिखौ बेरगाव डिस्ट्रिक्ट कमिटि बर' माहारियारि फरायसा आफादनि बानजायनायाव लानाय जादों। उद्देश्यआ बेनो जिहेतु जोंनि ससाइटियाव जोंनि नैबे यां जेनेरेशन्सफोरनि दा जि जौगाफुनाय बा दा देरफुहांनाय लाइमोनफोरनि लाइफखौ माबायदि इफेक्ट खालामगासिनो ड्राग्सआ, बिनि एगेन्स्टआव जों मोनसे एवारनेस प्रग्राम लादों। उद्देश्यआ बेनो, ड्राग्सखौथ' कमप्लिटलि जों बन्द खालामनो हागोनखौ नुहुराखै। जिहेतु बे ड्राग्स होननाय जिनिसानो बहुद गोजौ थाखोनिफ्राय गाहायाव साप्लाइ जानाय मोनसे मा होनगोन जिनिस। थेवबाबो जों बेखौ जोंनिफ्राय बेसेबां हायो बर' माहारियारि फरायसा आफादा नाजादों। जोंनि नाजानाया बेनो, जोंथ' अब्बा पुलिसफोर बायदि होसोनानैथ' हमहैनो हाला। ओंखायनो बे अल्टारनेटिभखौ नागिरनानै जिहेतु जों फरायसा आफाद, जों बिदिनो जायगा लायै जायगा मोनसे बिदि सांग्रांथि मेल लानानै ड्राग्सआ जोंनि लाइफआव माबायदि इम्पेक्ट गोलैयो, ड्राग्सआ सोरनिबा परियालखौ माबायदि धंस खालामो, ड्राग्स जायोबोला नोंनि हारिया माबायदि गब'यो, बेफोरनि सायाव जों एसे गुवारै दिनै नैबे जोंनि फंबाय बिनानावमोनखौ लानानै दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। औ, रेलि खालामनाय जागोन। रेलि खालामनाय जागोन। मुथुथे 300 मिटारसोनि खाथियाव रेलि खालामनाय जागोन। रेलि खालामनायनि उद्देश्यआव बेनो, जाहाथे मानसिफ्रा आवेर जाथों। रेलि खालामबासो लामा लामा नुगोनथ'। नों अबेबा न' सिङाव लेक्सार होनानैथ' जेबो खामानि गैया। जाहाथे बेजों सोरबा लामाजों थांनाय मानसियाबो नुथों आरो। मानि रेलि होनोबा ड्राग्सनि एवारनेस। जिहेतु ड्राग्सआ रावखौबो धोरोम जाथि बासिया दै, जायखौ मोनो बेखौनो जाख्ल'लांजोबगोन। दा बेखौ जों आवेर जानांगौ। आरो आं दिनै मोनसे खावलायनो लुगैदों, स्टुडेन्टसल' नङा, कनसार्न सिटिजेन्सफ्राबो, जोंनि सुबुंफोराबो, सुबुं माहारियानो बिनि सायाव बिराद गोख्रों जानांगोन। ओइ आंनि फिसाला नङा बे ड्राग्स लानानै थैयो ना मायो, बे बुस्थुआ नङा। जों बे बुस्थुनि सायाव जों एगेन्स्टआव दं। नोंनि फिसाला नङाबाबो सोरनिबाथ' फिसाला, बिनि जिउखौ बासायनाय माने जों माहारिखौ बासायनाय। सोरबा हारसायानो जाथों, सोरबा बर'आनो जाथों, सोरबा मारवारियानो जाथों, जिखुनु माबायानो जाथों, जाथियानो जाथों, ड्राग्सनिफ्राय रैखाथिखौ जों होनो नाजानांगौ। दा बेजों थिग बेबायदि खालामनो हायो। दा बिदिनो गोबां गामियारिफ्राव बेफोरनो सासे माने कालप्रिट ओंखारगोरो, बेफोरखौनो फोरोंलांग्रोयो। दा बेफोरखौ समाजारिफ्रा माबायदि बिथांमोनखौ माने दबथायनांगौबा बेनि थ्रुयैनो माबानांगौ, मा बुंनो सानो? नै बेयाव आं बुंबायना दानि, जेनेबा कनसार्न सिटिजेनफोर, जाय सांग्रां गोनां सुबुंफोर, बिसोरोनो गावनि फिसाला नङाबाबो हमनांगौ। हमनानै आयेननो गथायदो। आयेना मालाय बेखौ गावसिनि मा होनगोन नारकटिक जि आयेन एक्टफोर दं, बिनि माबायाव दायरायाव थानानै मालाय खामानिखौ मावसिगोन। जों हमदावाबा आरो एसे बिदिनो लायहैबाय थायोबा जानाय नङा। खिन्थु पुलिसालाय बेसेबां हाख'नो, पुलिसाथ' अबेबा सोरनिबा गामि सिङाव औवा सिङाव सोबखुंबाय थानायखौथ' नुवाना, अबेबा सोरनिबा रुम भारा सिङाव ड्राग्स लाबाय थानायखौथ' नुवाना। बेखौ जों पाब्लिकआसो मावनांगोन। बर' माहारियारि फरायसा आफादनिफ्राय बेनो, पाब्लिकआबो जाहाथे कनसार्न जायो आरो बेफोरबायदि जि एन्टि एलिमेन्ट्स, एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोर खामानिखौ जाहाथे थाबैनो फरायसा आफादनो जगाजग खालामो, नङाबा पुलिस प्रशासननो जगाजग खालामो। गोसोखां बिलाइफोर गथायगोन नामा? बेफोरबायदि गोसोखां बिलाइनि जों जेबो लाथ'वाखै। दा जिहेतु मोनसे ग्रासरुट लेभेलाव मावदोंथ', बेखौ जों सांग्रांथि मेलनि थ्रुयैनो मावगासिनो माने। इयुनावथ' बर' माहारियारि फरायसा आफादनि जि गुबै थांखि बेथ' आलादा रायजोखा। लोगोसे बेजों आलादा रायजोआथ' ओरैनो आलादा रायजो होनबाय थाबाथ' जाया। फार्स्टआव जों जोंनि हारिखौ बासायग्रोनांगोन, नङा होमबा? हारिखौ गावस्रा जानायनिफ्राय माबायदि खौसेथि लांनानै जों आलदा रायजोखौ मोनहैयो, बेफोरनि कनसेप्टआव, बेफोरनि आइडिय'लजिखौ लानानैसो जों बर' माहारियारि फरायसा आफादा खामानि मावगासिनो।